खुलुमबाय। बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन। दिनै 28 मे 2020 बिस्तिबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लानानै फैदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायथिनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां थानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन। गुबुना अदेबानि खहा खालामनो नाजागोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला मोजां। दिनै हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। लाइमोनफोरा मोजां खौरां मोनगोन। वृष राशि। दिनैनि साना जोबोद मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। समाजाव मान मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। आयआ बांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। देहाया मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो हागोन। जायखि खामानि मावा मानो गोरलैयैनो मावफुंनो हागोन। लोगोफोरनि अनसायनाय मोनगोन। मिथुन राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ गुलुं गुजुं मोनगोन। देहाखौ मेंनाय मोनगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां नङा होनजायो। बेफार फालांगियावबो मोजांद्राय नङा। न'खराव अदेबानि अनलायनाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हागोन। सोरबा लोगोआ गाज्रि नोजोर होखोमागोन। सांग्रां थानाया गाहाम। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव नेगेटिभ साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो हानाय नङा। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव सोरबा लोमजानो हागौ। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। माबा साननानै गोसोखौ गिलुं गिलुं मोनगोन। समाजाव मान मोनगोन। फरायसाफोरा दिनै मोजां फिथाइ मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोनगोन। रांखावरियाव जोबोर मोजां। धोन मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजां। देहाया मोजाङैनो थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गोबां सुबुंखौ लोगो मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। सोरजोंबा एना एनि जानानै गोसोखौ गाज्रि मोनगोन। तुला राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ गोरलैयैनो मावफुंनो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव मान सन्मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। गुबुननि गोसोखौ बोनो हागोन। लोगोफोरनि हेफाजाब मोनगोन। गोदान थांखि लानो हागोन। सेंग्रा सिख्लाफोरा गोसोखौ रमान्टिक मोनगोन। वृश्चिक राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआव गुलुं गुजुं साननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ अदेबानि थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननाया जाफुंगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मान मोनगोन। न'खराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव मोजां नाथाय खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव मोजांद्राय नङा। खहा जानो हागौ। देहाखौ मेंनाय मोनगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। सोरजोंबा रायखोमा जानो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। धनु राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव बोलो बांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। रांखावरियाव जोबोर मोजां।
मोननो गोनां धोनखौ मोननो हागौ। बेफार फालांगियाव जोबोर मोजां होनजायो। समाजाव मान सन्मान मोनगोन। आलासि फैनो हागौ। देहाया मोजाङै थागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। बहानिफ्रायबा हरखाबै मोजां खौरां मोनगोन। मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। सिगांनि आद्रा खामानिखौ दिनै गोरलैयैनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। आयआ बांगोन। मोननो गोनां धोनखौ मोननो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनो हागोन। गोब्राब खामानिखौ मावफुंनो हागोन। गोदान खामानिखौ दिनै जागायजेननो हागोन। न'खराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव जोबोर गोसो दुंगोन। कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हागोन। बहानिफ्रायबा मोजां खौरां फैगोन। समाजाव मान मोनगोन। गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ। रांखावरियाव जोबोर मोजां। बहानिफ्रायबा गोबां धोन मोनगोन। देहाया मोजाङै थागोन। न'खराव बिसि फिसायजों अनलायनाय फैगोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। बिमा बिफानि बोर मोनगोन। बहाबा दावबायहैनो खाबु मोननो हागौ। मीन राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोआव गुलाय गुजाय साननाय फैगोन। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। गावनि साननायखौ गुबुननो दाफोरमाय। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो मोजां। न'खराव अनलायनाय फैगोन। माखौबा साननानै गोसोनि जिंगाया बांगोन। सोरजोंबा एना एनि जानोबो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। लोगोसे गावबा गावनि सानफ्रामबोनि बरादखौ मोनथिनानै लायो। एसेनोसै। गोजोन्थों।